फाथै जरासे बावनानै आंनो गारहरनांगोन आंनि जोनोमफुरि गामियाव थांनानै आंनि आइ आफानि गामियाव थांनानै नोंसोरो आंखौ बावनानै गारहरनांगोन। खुलुमबाय रायजोफोर, दिनै नैबे भिडिअनि सायावनो एसे सावरायनोसै नोंथांमोनजों। नोंथांमोनाबो बे भिडिअनि बागै एसे बिजिरनानै आंनिसिम कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। बेफोरबायदि जानाय जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय थायो। दा बे भिडिअआ माबे जायगानि बबे गामिनि बेखौथ' हमनो हाला। बेयो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ आरो सोरबाफोर जुदि मिथियोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। देरफुनाय उन्दै बैसोनि सासे हिनजावसा गथ' भिडिअआव नुनाय बायदियै बिनि खस्थ'खौ बेसेबां खस्थ'आव थानांदों जों नुनो हाखाबाय। दा बेफोरबायदि जानाय जाथायफोरा जोंनि बर' समाजाव जाबाय थानायखौ जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनो। थारैनो बेवहाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा लिरनानै शेयार खालामो जे बे गथ'नि सोलेराव सोरनिबा आत्माया हाबनानै दङ, बा सोरबाया बुङो माखासे खोमसि फोथायनाय लामानि गेजेरजों सोरबा गाज्रि जायनोखि खोमसि लामानि माखासे रोंगौथिखौ सोलोंनानै लाग्रा सुबुंफोर, बैफोर सुबुंफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों। दा बायदि बायदि बिथिंनि बाथ्रा बुंनानै शेयार खालामनाय फोस्रावनाय बाथ्राफोरखौ जोङो नुनो मोनबाय थायो। बेफोरबायदि माखासे गिथावना नुथायफोरखौ जों नुयोब्ला एसे कनफिउस जानानै फैयो। मानि थाखाय कनफिउस जानानै फैयो होननानै बुङोब्ला जे माखासे सुबुंफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा सैथोमार नामा, जे सोरनिबा आत्माया सोरनिबा लाइफआव जुदि एटाच जुदि जायोबा हाबोब्ला बै आत्मा हाबजाग्रा सुबुंनि जिथु सोलेर बेफोरबायदि जायो नामा, जों माखासे बाथ्राखौ लानानै जों कनफिउस जानानै फैयो। बेराफारसेथिं बेफोरबायदि नुथायनि एगेन्स्टआव जोङो खोमसि लामानि माखासे जाथायफोरखौ लानानै जोङो कनफिउसआव जों बांसिन जानांगौ जानानै बाध्य जानानै फैयो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा बेफोरबायदि जानाय माखासे जाथायफोरखौ जोंनि ट्राइबेल हारिजों लोगोसे जोंनि बर' समाजाव जों बांसिनै जानायखौ नुनो मोनबाय थायो। दा बेफोरबायदि माखासे नुथायफोरनि बा जाथायफोरनि एगेन्स्टआव जोङो नेगेटिभ लाइनै बाथ्रा बुंनो थाङोब्ला, खोमसि फोथायनाय माखासे जाथायफोरजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला थारैनो गमामायैनो दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव खोमसि लाइननि माखासे गाज्रि रोंगौथिफोरखौ सोलोंनानै लानाय बर' फिसाफोरा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बांसिननिफ्राय बांसिन जानो हमबाय नामा, बेखौबो जों एसे साननो गोनां जानानै फैदों दिनैनि स्टेजाव। दिनैसिमबो जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि माखासे खोमसि फोथायथावना जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनबाय थायो। खोमसि फोथायनायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ, बे बाथ्राया सैथो। नाथाय जोंनि समाजनि गेजेराव, जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे जाथायफोरा जानानै थांबाय आरो दिनैसिमबो बेफोरबायदिनो माखासे जाथायफोरा जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। दा बैफोर माखासे जाथायफोरखौ जों नुयोब्ला, खोनायोब्ला खोमसिखौ जोङो फोथायनांगौ बाध्य जानानै फैयो। दा बेनि सायावबो जों जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैसिमबो बे जेंनाया जोंनि हारिनिफ्राय सुस्रांजादिया। आरो बेफोरबायदि माखासे गाज्रि जानाय जाथायफोरखौ जोङो बांसिनै देरफुनाय हिनजावसा गथ', सोरबा सिख्लानाव, सोरबा हिनजावनाव जानायखौ जोङो नुनो मोनो। गासैबो रायजो राजाफोरनाव आं मोनसे सोंथि सोंहरबाय जे बेफोरबायदि रोखोमनि माखासे गिथावना नुथायफोरा बा जाथायफोरा जोंनि समाजाव दिनै एसे गाबोन एसे बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ बा जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा थारैनो बैफोर जानाय जाथायफोरनि आन्दोआव खोमसि फोथायनायनि, खोमसि पावारनि माबाफोर पावार दं नामा? रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गय जरासे फाथै जरासे बावनानै आंनो गारहरनांगोन आंनि जोनोमफुरि गामियाव थांनानै आंनि आइ आफानि गामियाव थांनानै नोंसोरो आंखौ बावनानै गारहरनांगोन। होगोन दे, होगोन। दाना नुगाबा बिदिनो होनांगोन ना, सब होनांगोन। हाखु दाखुथ' हायाना आङो। औ, नों नुवाखै होनांगोन ना। आं नुवाखै नामा नोङो? बेयावनो जादों जायगायाव दाख्लै जानायाबो। आया बिमायालाय ओमफ्राय मा जाखो? थै जरासे बावनानै आंनो गारहरनांगोन आंनि जोनोमफुरि
गामियाव थांनानै आयो आंनि आइ आफानि गामियाव थांनानै नोंसोरो आंखौ बावनानै गारहरनांगोन होगोन दे होगोन दाना नुगाबा बिदिनो होनांगोन ना सम होनांगोन हाजिराखौथ' हायाना आङो औ नों सम होनांगोन ना आं नुवाखै नामा नोङो बेयावनो जादों जायगायाव दाख्लै जानायाबो ओइ ओइ आया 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 बिमायालाय ओमफ्राय आयु मा जाखो हनै आखाया हनै मा जानाय जाखो ओमफ्राय बे रुमाव थां रुमाव थां माबायदि जायो ने आखाया आंबो बामना लाङा लोमजाबाय मा जाखो ओइ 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 गैला मानखांबायबो नै मा हरनांगौ ओमफ्राय गामसा जरासे गस्ला जरासे हरनांगोन दे गाननो आयु नांखानांगौ मिथिबाय मा नांगौ मा नांगौ ओमफ्राय गामसा जरासे नांगोन आरो ओमफ्राय गस्ला नांगोन आंनो ओमफ्राय मा नांगौ दे गय जरासे फाथै जरासे बावनानै आंनो गारहरनांगोन आंनि जोनोमफुरि गामियाव थांनानै आयो आंनि आइ आफानि गामियाव थांनानै नोंसोरो आंखौ बावनानै गारहरनांगोन होगोन दे होगोन दाना नुगाबा बिदिनो होनांगोन ना सम होनांगोन हाजिराखौथ' हायाना आङो औ नों सम होनांगोन ना आं नुवाखै नामा नोङो हो आंखौ नुवाखै नामा जोंबो सिनि जाबायनाय मानो खालामफैबाय थायो नोंलाय उन्दै मानसिखौ मानो बिदि खालामबाय थानांगौ नामा नोंलाय नोंबो मिन्थिनांगोन ना उन्दै मानसिखौ मानो बिदि खालामबाय थानांगौ ओमफ्राय आरो दे मा नांगौ दे मावखा र' फुरा खिथालांजोबखा माबाफोर थाबथाबावबा माबाबावगोना माबा खिथाजोब मोनसे बुहुलावनो बुहुल नों देनां फिथा सौरायनांगौ नाङा नोंलाय फिथा सौरायनांगौ ना जेबाय दङ बेल' नांगौ आंनो गामसा जरासे गस्ला जरासे साथा जरासेल' नांगोन गांसे ना जरासे जरासे मा नांगौ दे खिन्थाजोबदो दे मा नांगौ बुंदो दे एथ' खस्थ' होनाङा नोङो उन्दै मानसि दे गय जरासे फाथै जरासे बावनानै आंनो गारहरनांगोन